बाक्सानि मुसलपुराव दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसंथि सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादनि बारदै सिख्ला मोसामु मावबादा खुंदों। बाक्सा जिल्लानि बाथौफुरियाव 20 जुलाइआव फालिजानो गोनां दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसंथि सानाव मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बारदै सिख्ला मोसामु मावबादाया सोलिगासिनो दं। अस्ताद धीरेन रामसियारिनि दिथा होनायाव सा 600निबो गोबां मोसाखावरिफोरा बाहागो लादों। बे मोसामु मावबादायाव सानबानि हाबाफारिजों बानजायदों बे बारदै सिख्ला मोसामु मावबादाखौ। बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बारदै सिख्ला मोसानायनि सायाव मावबादा लानाय जादों आरो बिनि थांखिया जाबाय 20 जुलाइआ जाबाय दुलाराय बर' हारिमु आफादनि 35थि गायसनथाइ सान। बे गायसनथाइ सानखौ लोब्बा लानानै बे मावबादाखौ लानाय जादों। बेवहाय थानाय बा बेवहाय मोसानो फैनाय मोसाखावरिफोरा बाक्सा जिल्लानि जानानै बै सानखालि मोसानाय जागोन, बारदै सिख्ला मोसानाय जागोन। आरो नोंथांमोननि बे चेनेलनि जोहै 20 जुलाइ खालि बाथौफुरिनि नैबे बाथौसालियाव बयखौबो फैनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि 35थि गायसनथाइ सानाव बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। दासिम 600-700सो जागोन बायदि मोनदों, माने एकुरेट हिसाबखौ मोननाय जायाखै। दा बिथांमोना बाय'डाटा साबमिट खालामबाय थादों। बाय'डाटाया साबमिट जाजोबनायनि उनाव बेसेबां पार्टिसिपेन्ट दङ बे उनावसो फैगोन आरो दा सानथ'नो हायाखै। आंनि मुङा जनाखि बर', आङो गरिमाथा गामिनिफ्राय फैदों। ओमफ्राय बारदै सिख्ला मोसानाय सोलोंनो फैदों आरो बेवहाय 900नि बाराबो जानो हागौ, खमबो जानो हागौ बेयाव फैनायफोरा। बेवहाय सार अस्ताद धीरेन रामसियारि सारा सिखायगासिनो दङ। दिनै सोलोंजानायनि इयुनावबो बेफोरबायदिनो मोसानानै सासे मोसागिरि जानो सानो। हारिमुखौबो बेफोरबायदिनो मोसानाय गाननाय जोमनायजों लोगोसे हारिमुखौ फोथांना लाखिनो सानो। दुस्मिता बर', आं गरिमाखानिफ्राय फैदों। बेवहाय अस्ताद धीरेन रामसियारि सारा फोरोंदों। बेयाव 500से बारा जानो हागौ बेनिख्रुइ सानस्रिनाय बारदै सिख्ला जोबोद मोजां मोनदों। गिबि माने गरिमाखाया सेकेन्ड मोनदों।